बेवहाय जोङो साफ्रोमबो जोङो बर' बिमानि रावजों जोङो खोनानो मोनबाय। मानो होनोब्ला नै दा सिरि मोननानै थानायनि बाथ्रा जोङो मिथिनो मोनबाय। बेयाव जेरैबायदि बुंदों बियो जेब्ला मानो जिसु ख्रिस्ट'आ फैगोन बे माब्ला बे मुगाखौ रावबो मिथिया माब्ला सफैगोन ना दिनै जोङो माबोरै जोङो सिरि मोननानै थानांगौ ना जोङो माबोरै सिरि मोननानै जोङो थानांगौ जोङो गावनि जिबनखौ जों दिनै माबोरैहाय जोङो सिरि मोननानै थायोब्ला जोङो माबोरै लामाजों जों आगानफ्रोमबो जों थाबायलांनो हागोन ना दिनै जोंनि जिबना दिनै जोङो सिरि मोननानै थानायनि बे मुगा सिरि मोननानै थायाब्ला दिनै जोङो माबोरै जोङो सोरगोआव हाबनो हागोन ना बेफोरबायदि जोङो नुनो मोनो। दा नायदो जोङो जेरैबायदि बेवहाय बुंदों बेवहाय बुंलायबाय बै समाव जे न'खरनि मुगायाव दिनै दैबाना लोमनाय ना दैबाना लोमनायफोरखौ दिनै जोङो नुनो मोनो। गुसुङैल' आं सर्टकाटल' आं बुंलांसिगोन गोलाव बाथ्रा बिजिरनानै खोनाय आं बुंलांनाय नंला। गुसुङैल' आंनि टेस्टिमनिजों लोगोसेल' आङो माबानानै बुंलांसिगोन। दिनै जोङो सिरि मोननानै थानांगौआ दिनै जोङो माबायदियै जोङो दिनै सिरि मोननानै थानांगौ दिनै जोंनि जिबनाव दिनै जोङो ओरैनो सानफ्रोम अखा नायना मोनाबिलियाव नै दा मोनाबिलियाव जोङो उन्दुनानै अखा नायब्लाबो सिरि मोननाय नै बेफोरखौ दिनै जोङो रिजायाखै लोगोफोर। नाथाय जोङो बबेयाव जोङो दा बबे मुगायाव दिनै जोङो नुयो जोङो बबे मुगायाव जोङो दङ लोगोफोर दिनै जोङो गोबांथार बिदिनो बे संसाराव दा जोङो नुयो दिनै गावजों गाव दिनै एना एनि गावजों गाव नांलाय खमलाय गावजों गाव रायखुमानाय नै बेफोरबायदिनो दिनै जोङो गाज्रि मुगायाव दिनै जोङो नुबाय गाज्रि मुगायाव जोङो दिनै नुयो ना दिनै जोङो बबे मुगाजों दिनै जोङो आगान होलाङोब्ला दिनै बै सोरगो रायजोखौ जोङो मोनहैनो हागोन। दिनै न'खरनि मुगायावबो दिनै बिदिनो जोङो नुनो मोनदों जाहैबाय गावजों माने लुबैमा दिनै इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ खोन्थाबायनानै बिसोरो दिनै इसोरनि रावखौ बिसोर खोनासङाखैमोन। न'खरनि नाव दाननायफोरखौ खोन्थाबायनायफोरखौ बिसोर मिथियाखैमोन मिसा होननानै सानदोंमोन। सोरबाबा बिदिनो इसोरनि गाहाम बाथ्रा खोन्थानायनि थाखायनो बिसोरो मानो न'खौ होसोबायदोंमोन। न'खौ दिनै बेबायदिनो मानो गायहेनफोरजोंबो बेखौ होसोबायदोंमोन इसोरनि गाहाम बाथ्रा खोन्थानायनि थाखाय माबोरै मोजाङाव माबोरै नावआव दाननाय बे नाव दाननायाव बोरै गाखोनो हागोन नै बेफोरखौ दिनै बिदिनो होसो दिनै बियो खारै दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोन्थादोंमोन ना बे समावबो दिनै इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ खोनासङाखैमोन। माब्ला जागोन माब्ला मागोन माब्ला जाफेरा दैबाना होननानै दिनै बिदिनो न'खरखौ रायखुमाबायदों बा लोगो माबादों होसोदों। दिनै जोंनि जिबनावबो नै दा जोंनि जिबनाव दा फैबाय। दा जोंनि जिबनाव ओरैबायदि बाइबेलाव बुंदों न'खरनि दै लोमनाय समाव माबायदि दै लोमो बेबायदि जानाय नंलिया होननानै बुंदों। दा जों माबोरै जोङो जागोन दिनै जोंनि जिबना दा जोंनि बे मुगायाव दिनै जोङो मा दैबानाजों जानाय नंलिया लोगोफोर। दिनै जोंनि जिबनाव थैनि बाना दा जोङो नुबाय जोङो थैनि बाना दिनै गावजों गाव दिनै नायलायनो हायै गावजों गाव फोथायलायनो हायै नै बेफोरबायदि जोङो जानो फैबाय। बेखायनो जोङो मा सिरि मोननानै थानायखौ दिनै जोङो माबोरै जोङो थामथिम जानांगौ। जोंनि गोसोआव मैला थानाय जोंनि गोसोआव बेबायदिनो माबा थानाय एकदम खालाय दिनै गावजों गाव एना एनि बुंलायनायफोरजों गावजों गाव बिदिनो थाखा फैसा माबानायफोरजों दिनै बेबायदिनो मानो गावखौ माने जिउखौ खोमानानै लादों। आङो दिनै अखानायनायसो आङो नुदों मोनसे फिथाइ थाइथाम फिथाइ होदों आङो बिराद मोजां फिथाइ मौसुमि फिथाइ सन्था फिथाइ कमला बे कमलाया नैसिनि थाइथाम थाइसेया नैसिनि
बे थाइथामा एकदम मोजां रङा एकदम मोजां खिन्थु बे रङा मोजांब्लाबो आङो खोन्थादों जाहैबाय बे रंल' मोजां नाथाय बे फिथाइया गोदैबो गैया गोबाबबो गैया बेबायदि बुंदों आरो सासे मानसिया आङो बे 50 थाखा फैसाखौ आंनि आखायाव होदों ओहो आंनो नाङा होननानै बुंदोंमोन नोङा बे 50 थाखानि बे 50 थाखाजों आङो बायगोन होननानै बुंदों दिनै माखौ बायगोन दिनै सोर सासेया दिनै बेनो बायगोन बे 50 थाखा जि फैसा आंनो जि होदों बे 50 थाखा फैसाया दिनै जोंनो मानो बाथ्रा दिनै इसोरनि रावखौ दिनै बिदिनो बायनानै लाबाय ना आरो जि फिथाइ बे फिथाइया बिदिनो जोंनि नुनायाव जोंनि गासै माबाफ्रा एकदम स्लिम स्लिम सायाव स्लिम स्लिम जानो हागौ नाथाय बे स्लिम स्लिम फिथाइया दिनै जोंनि गेजेराव स्लिम स्लिम जानो नायनो मोजांल' जानानै दिनै जोंहा बे गोदै बिसया गोदै माबाया गैयाब्ला अब्ला जों दिनै माबायदि बाथ्रा जानाय दिनै बेखौनो जोंबो रुजुदों बेखायनो जोंबो दिनै दिन्थिदों दिनै माबायदियै दिनै जोङो जायोब्ला जोङो दिनै परित्रानखौ मोननो हागोन ना परित्रानखौ दिनै जोङो होसोनांगौब्ला दिनै जोङो जोंनि जिबनखौ जोंनि थानाय जिबनफोरखौ जोङो बबे अबस्थायाव थांदों बबे अबस्थायाव जोङो आगान सुरलांदों नै बेफोरखौ जोङो दिनै नागिरनांगौ गोनां जोङो थाबायलांनांगौ गोनां दिनै जोंनि जिबनाव महर गोसाबो जानानै मा जानो दिनै जोंनि जिबनाव दिनै बे महर गोसाखौ नायनानै दिनै जिसु ख्रिस्टआ सोरगोआव लाङा लोगोफोर महर मोजांफोरखौ दिनै जिसु ख्रिस्टआ सोरगोआव लाङा नाथाय जायहा दिनै इसोरनि बाथ्राफोरखौ दिनै बिदिनो नागिरनानै इसोरनि बाथ्राफोरखौ दिनै लानानै जाया होसोगोन थाबायलांगोन आगान खालामो गावनि जिबना बबे अबस्थायाव दङ बेखौ बिजिर नायलांब्लासो बेखौसो दिनै जोङो बेजोंसो दिनै जोङो थाबायलाङोब्ला आंनि बिखायाव आंनि साननायाव माबायदि मैला जालांदों नै बेफोरखौ दिनै जोङो नायोब्ला बेफोरखौ जोङो सानलाङोब्ला दिनै जोङो मोनफ्रोमावबो बिसयाव फोरबु आङो बबे अबस्थायाव दं नों आंनो बिजिरनानै होदो नों आंनो खोन्थादो नै बेफोरबायदि दिनै जोङो बिजिरनानै जोङो नायलाङोब्लासो अब्लासो दिनै जोङो सोरगोनि रायजोआव जोङो थांनो मोनगोन दा जोङो बिफा सुरुपना बिफा सुरुपआ दिनै जोंनि गेजेराव बुंलांबाय मिस्टेक नाथाय बे मिस्टेक होनना बुंनाय बाथ्राया दिनै बाइबेलावहाय बियो नुवाखै खोमा आं दायो गोथार जिउआव होनबाय गोथार जिउआव फोरोंबाय दिनै जायफोर इसोरनियाव फोथायनानै थागोन बेसोर बे गासै सिमां आरो बिजोंफोरजों बेखौ मोनफा मोनफा रिजायलाङो लोगोफोर जिरियानि सासे एबा थिंखौबो मा बुंदों जायफ्रा फोथायनानै थागोन जायफ्रा फोथायनानै नागिरगोन बिसोरनो आङो थाखोनानै बाथ्राफोरखौ खोन्थागोन होननानै बुंदों लोगोफोर नोंसोर फोथायना फोथाया नाय जोंनि गेजेराव दिनै बेबायदिनो जोंनि गेजेराव बिदिनो गोबां फोथायनो हायै माबाफोरखौ फैगोन दानो बे गोथाङाव थानाय समावनो गोसोफ्रा बे गोथाङाव थानाय समावनो सम दङ गावबो सम दङ गावखौ बिदिनो अब्लासो दिनै जोंनि गेजेराव दिनै बे बिसयफोरखौ दिनै जोङो नुनो मोनो बे बिसयफ्रा दिनै जोंनि गेजेराव दिनै जोङो मोनफ्रोमबो जोङो नायोब्ला बाइबेलाव दिन्थिनानै नायबाय थायोब्ला आङो फोथायनानै जेब्ला थागोन फोथायनानै बिगोन अब्लानो बे मानसिनो दिनै बे थाखोनानै बाथ्राफोरखौ खोन्थागोन लोगोफोर जों साफ्रोमबो जों इसोरनि फिसा जों साफ्रोमबो इसोरजों खांजानाय इसोरजों दाजानाय इसोरनि हांजों गोथां खालामनाय बेखायनो साफ्रोमबो इसोरनि फिसाफोर लोगोफोर दिनै जों इसोरजों जों नांथाबनानै थानांगौ दिनै बे इसोरजों नांथाबनानै थायाब्ला जों माब्लाबाबो जों परित्रानखौ जों मोननो हानाय नङा परित्रानखौ मोननो हानाय नङा बेखायनो दिनै नाय दाखालि बर'दिननि मोखाङावसो बर'दिन
हारसिं थानो फैदों। बे हारसिं थानो फैनाय समावहाय बियो बुंदों बियो हारसिं थानो फैदों। ओमफ्राय हारसिं थाखानानै बर'दिननि सिगां हारसिं थाबाय। हारसिं थाखांनायनि उनाव बर'दिनाबो बेयाव आंनावनो जाबोबाय। ओमफ्राय मा होननानैसो बर'दिन बायखांनानैसो बे थांबाय। ओमफ्राय बर'दिन बायखांनानै थांनानै साननैनि उनावनो आंनि बिमानावनि न'आव गोबां जानायजों सोबनायजों लोंनायजों फुरिफुर्न। जोंनि बेवहायबो इसोरखौ मिथिया, जोनोमनि खृष्टान गावनि देरगा होननानै मिथिया। जौजों जुवाजों फासजों जानाय लोंनाय गासैजोंबो फुरिफुर्न। नाय दा बिनि न'खराव दिनै आंनि बिनानावनो थानानै सैताना खाबु मोनबाय। दा सैताना खाबु मोननाया दिनै माबायदि इसोरनि गेजेराव दिनै इसोर होननाय गैया, सैताना बिनाव खाबु मोनबाय। प्रार्थना खालामनो देहा बोलो गैया, प्रार्थना खालामनो बिसोरहा सक्ति गैया। माबा हासिब गंसि, माबा खानायजों माबा आखाखि नागिरबायना थफ्ला बायदिसिना खानानै होदों होननानै बुंदों। नाथाय बे समाव मिनिदों, बिखौनो आं मा खालामनो हानो, आं जेबो खालामनो हाया, आं जेबो माबानो नोंसोरो जेबो खालामनो हाया होननानै मिनिदों। प्रार्थना खालामदों, प्रार्थना खालामब्लाबो बियो खाराखै, सहसै खाराखै। जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जेब्ला सोंदों, नों बबेनिफ्राय फैदों, नोङो बबेनिफ्राय फैनानै बेबायदि माबा खालामफैदों होनना बुंनानै जेब्ला सोंदों, सोंनानै बुंलांदों। बे बुंलांनायनि उनाव बियो बुंबाय, आङो मध्य प्रदेशनिफ्राय फैदों, बेफोरबायदि बुंबाय। आङो मध्य प्रदेशनिफ्राय फैदों, मा खालामनो फैदों होनना बुंनायाव जे बुंदों मा खालामनो फैदों होनना बुंनायाव आङो सिख्लाफोरखौ खानायसे बोहोनो थाखाय फैदों होननानै बुंदों। आरो बे सासे बुंबावबाय, फारि फारि बुंलांबाय, सासे बुंबाय आङो गोबां मानसिफोरखौ लामा खनायाव थानानै एक्सटेन्ड खालामनो मोजां मोनो। नै बेफोरबायदि मोनला दिनै सैताना होखारनो हाया लोगोफोर। जिसु ख्रिस्ट'नि मुङावसो सैताना खारो, जिसु ख्रिस्ट'नि मुङावसो सैताना होखारनांगौ गोनां जायो। बेखायनो दिनै जाया लोगो रिजायनानै जाया इसोरखौ फोथायनानै थागोन, अब्ला बिसोरो लोगो लोगो प्रमानखौ मोनलांगोन, लोगो लोगो प्रमानखौ मोनलांगोन। नाय दिनै जोंखौ बुंदों, जोंखौ रिजायनानै थोनदों। जुदासनि सल'आवहाय बुंदों, जोङो माबायदि जों होनो दा जोंखौ माबायदि इसोरनि बिथोनाव थानायखौ नुयो ना इसोरनि बिथोनाव थानायखौ नुयो ना गावसोरनि माबायदि संसारनि बिथोनाव दिनै थानायखौ मोजां मोनो। नाथाय दिनै जोङो नुनो मोनो जाहैबाय गावबा गाव हुदा, मानसिनि हुदाफोरजों दिनै जों थाबायनो थाखाय हास्थायगासिनो दङ। आं मोननै मोनथामखौ बुंसिगोन। जुदासनि सल'खौ जेब्ला बिबादकारि सौभाग्यनिन्द आरो निज अभिलाषा अनुगामी बिसोरो नांलायग्रा गावनि सौभाग्य माने मोजां मावनाय बेखौ निन्दिग्रा आरो निज अभिलाषा अनुगामी गावनि लुबैनाय बायदि खारग्रा बेवहाय मोनसे गरबनाय दं। इसोरनि खुगाया दुगा बाथ्रा बुङो। बेवहाय लाबोबाथाय मानोना न'खरखौ खुंखा करे बिसोर माबा मोनसे मोननो थाखाय मा मानसिफोरखौ बाहायो। दिनै जोंनि जिबनाव दिनै बेबायदिनो जागासिनो दं लोगोफोर। दिनै जोङो जिसु ख्रिस्ट'खौ दिनै जों साफ्रोमबो जिउजों जों नाजावनो मोनाखै, नाजावाखै। दिनै जोङो गावनि गासै खुगानि बुंनाय लुबैनायफोरजों
गोबां बायदिसिना गावजों गाव नांलायनाय खमलायनाय रायखोमालायनाय बेफोरबायदि बे प्रभाबा दिनै दा जोंहा आं माने नोंथांमोनखौल' आं बुङाखै बे बाइबेल बाथ्राया गासैनोबो हाबो आंनियावबो हाबदों नोंसिनावबो हाबदों लोगोफोर आंनि नोंसिनि थाखायल' बुङाखै खोनासंनानै लादो दिनै जोङो माबायदियै दिनै जोङो जानांगौ होननानै बुंदों दिनै नाय जोङो बेबायदियै जुदि जोङो गावजों गाव दिनै बिदिनो रायलायनायफोरजों आरो माबा मोनसे मोननो लुबैनानै ओरैनो सा साज्रां फोथायनायजों सा साज्रां बाख्नायफानायजों नङा लोगोफोर दिनै जिउजों दिनै जोङो थाबायनांगोन जिउजों जोङो आगान सुरलांनांगोन दिनै जोंनि जिबनखौ जोंनि जिबना बेसेन गोनां लोगोफोर जोंनि जिबना ओरैनो नङा जोंनि जिबना बेसेन गोनांखाय दिनै जोङो गावखौ जिसु ख्रिस्ट'नि आखायाव जोङो होनानै जोङो जेब्लायबो थाबायलांनांगौ आगान सुरलांनांगौ लोगोफोर दिनै जोङो बेबायदि अबस्था मानसिफोरजों दिनै बिदिनो नांलाय खमलाय एथुरलायनाय आरो गोबां गावजों गाव जोङो थगायलायनाय बेफोरजों माब्लाबा परित्रान मोना दिनै जोङो जेब्लायबो जों जिसु ख्रिस्ट'नियाव जोङो थाबायोब्लासो अब्लासो दिनै जोङो सोरगो रायजोखौ निस्सय दिनै जोङो मोननो हागोन दिनै नाय आंनि जिबनाव गोबां थैनांगौमोन आंनि जिबनाव थैनांसिगौमोन लोगोफोर दिनै आङो प्रथमआवहाय आङो जेब्ला आंनो इसोरा बिथोन होदोंमोन आंनो हिलिं होदोंमोन बे हिलिंखौ आङो मावैनि थाखाय आंनि बिसायाबो होनबाय गोबां उन्दै उन्दै गथ'सा बे उन्दै उन्दै गथ'साखौ नोङो गारनानै नोङो बोरै इसोरनि खामानि मावहैनो नोङो इसोरनि हाबाखौ मावनांगौब्ला नोंहा सादिनथा नोंनि फिसाफ्रा देरग्रोनांगोन अब्लासो नों इसोरनि खामानि मावनो हागोन होननानै बुंदों ना बेबायदि बुंनायखाय दिनै आङो नायहरनानै न'खरखौ दिनै गावनि फिसा फिसौफोरखौ गावनि न'खरफोरखौ नायनानै दिनै आङो गावखौ थादों दिनै बिदिनो थानानै दिनै आंनाव इसोरा हामजानाय मोनाखै इसोरा आंनि सायाव गिदिर खामानि मावबाय बुबाय दिनै आङो इसोरनि खामानि मावैनि थाखायनो आङो गुबुन गुबुन न'खरफ्राव थांनानै आर'ज खालामहैयैनि थाखायनो आंखौ 7 बोसोर बुदों आं 7 बोसोर बेमाराव भुगिनानै थानांदों लोगोफोर दिनै डक्टरनाव थाङो डक्टराबो सिनायनो हाया दिनै डक्टरनियाव बबेयाव नायहैदों बेयावबो सिनाया बेमारखौनो सिनाया दिनै आंखौ बुंदों सासे प्रफेसरा बुंदोंमोन नोङो जेसेखिया डाक्टार होसोआ मानो बे डाक्टारा नोंखौ सिनायनाय नङा नोङो इसोरनि हाबायाव नों ओंखारफिनाब्ला नोंनि बेमारा गाया थां नोङो हाजार थाखा गारैनो हागौ हाजार थाखा गारैब्लाबो नोंहा बासायजानायखौ मोननाय नङा सोखाजानायखौ मोननाय नङा होननानै बुंदों ओरैनो दिनै आंनि जिबनाव लावथिया बायफ्लेजोबदों लावथिया आंनि बिखुङावनो बायजोबदों होननानै बुंनो हायो 7 बोसोर लावथिजों बुजानाय आं साधारन नङा दिनै डाक्टारनाव थांदों डाक्टारफ्रा बुंदों नोंहा बेमार गैया नोंनो गोसोनि बेमारसो होननानै बुंदों जेरावनो थांदों बेयावनो आंनि बेमारखौ नायदों सन'ग्राफि खालामब्लाबो बेमार होननानै मोनाखै एक्सरे खालामब्लाबो बेमार होननानै मोनाखै थांदों मा बेमार बिलाय बे गोसोनि बेमारसो बे नोंहा जेबो बेमार गैया होननानै आंखौ बुंहरदों आं बे समाव आं बिराद रायखांदों आंहा एसे अननायखौ मोनदों आङो मानो गोसोनि बेमार जानांगौ माबोरैनो गोसोनि बेमार जानांगौ होननानै बिराद रायखांदों डक्टरफोरखौबो रायखांदों डक्टर जालायनानै आंनि बेमारखौ मानो थानो हाया बेफोरबायदिसिम आं थांदों बेखायनो दिनै जोङो जिसु ख्रिस्ट'नियाव दिनै जोङो थाबायोब्ला जिसु ख्रिस्ट'नि लामाजों जोङो गेसें लामाजों जोङो थाङोब्ला दिनै जोंनि जिबनाव साबधानै जोङो थाबायलांनांगौ गोनां लोगोफोर दिनै नायदो आरोबाव आङो बे समाव
बिनि सिगां गोबां दिनै बिदिनो अननानै क्षमा खालाम बिनि उनाव आङो ओरैबायदि जादों एकदम बे बेमारनि थाखायनो आङो बे जेरावनो डक्टरा थाङो बेयावनो अमा बेदरखौ जानो मोना होननानै बादा होदों ओरैनो जानो मोना होनना बुंदों ओरैनो दिनै आङो बे अमा बेदरखौ जायाखै ओमफ्राय आं बिनि उनाव आरोबाव आंखौ खोन्थाफैबाय सासे सेंग्रासा लंपेन्ट गुफुर गस्ला गुफुर गाननानै बुंफैदों आंखौ सोमोन्दो लानानै बेरेन्सि बनानै दंमोन खाथियाव बे बेरेन्सि बनाय खाथियाव आंबो दङ ओमफ्राय मादै फैदो आरो मादै मा खालामदों बिदि होनना बुंबाय मादै मा खालामदों होनना बुङो औ आं ओरैनो खामानि मावगासिनो दङ बिदि होननानै बुंदों जिराय बाबु होननानै बुंदों ओमफ्राय दसे जिरायबाय रायलायबाय रायलायनाय समाव होनबाय औ मादै नोङो अमा बेदरखौ जायो नामा बिदि होननानै नोंसोरो अमा बेदरखौ जायो नामा औ जायो खिन्थु आं दा बेमारनि थाखायनो जाथ'वाखैबाबो खिन्थु आंबो जायोमोन दा जालिया होननानै बुंदों ओमफ्राय दा जालिया होनना बुंनानै बुंनायाव ओइ मादै अमा बेदरखौ जाजाया बिदि होनना बुंदों अमा बेदरखौ जाजाया नों मैलाखौ नायगोन ना नाया होनना बुङो औ नायो बिदि होनना बुंदों दाउजों लोगोसे बेदरनाखौ फैफादों बबेनिफ्राय फैदों मिथिया बेदरना फैदों खुरैयावनो फैबाय ओमफ्राय नों नायगोना होनना ओमफ्राय आङो खुरैफ्राव साबिबाय नों खुरैफ्राव सालांसै मादै होनना बुंदों ओमफ्राय हाखुदाखौ लायनानै फैदो ओमफ्राय लायनानै दै एसे होफैबाय बेसेबां होफैबाय ओमफ्राय बेखौ एकदम आं गावनि आखाइजोंनो बिदि गारदों बे खुरैयावनो गारदों ओमफ्राय बे खुरैयाव गारनायजों लोगोसे ओरैनो गारदों ओरैनो एकदम जेरै गादै लायो हाब्रुआव गादै लायो बेबायदिनो बे हाब्रुआव गादै माने एकदम लाथा मैला ओंखारबाय बे मैला ओंखारनाया दिनै जेरै बेदर बेसेबां मैलामोन बेसेबां ओंखारदों नै बेबायदिनो मैला दिनै जोंनि जिबनावबो दिनै जोंनि अमानि सुरु जोंखौ रिजायदों लोगोफोर दिनै जों अमा बेदर दिनै जानायखौ दिनै जोङो दिन्थिबाय दिनै जोंनि जिबनाव अमा सुरु जेखौनो जाया जेखौनो हाब्रुआव जेखौनो जेरैनो दुगैखांबाय दुगैखांनानै आरो लेथ्रायाव बिदिनो मा होनो गेलेफिनो नै अमा बायदिनो दिनै जोंखौ खोन्थादों अमा बायदि दाजाथों होननानै बेबायदि लेथ्रा बेबायदि अमा बायदि जेन' दाजा बेबायदिनो खोन्थाबाय अमा बायदि जेरै लेथ्रा जायो नै बेफोरबायदिनो दिनै नोंसोरो बे अमाखौ दाजा होननानै बुंदों एक्सुवेलि बे अमा बेदरखौ दाजा होनना बुङो दिनै बेबायदिनो जोंखौ खोन्थादों जाहैबाय मैला दिनै जोङो अमा बेदर दिनै बुङोब्ला दिनै जोङो जेखौ जाथावा जोङो जेखौ बाहायथावा जों बेखौ बाहायो जेखौ नागारो बेखौ जाफिनो नै बेफोरबायदि जोंनि गेजेराव फैयो आरो बेखायनो दिनै जोङो अमा बायदि जानानै हाब्रुआव गारि लानानै थानाय ना सि गुफुर गाननानै खसाब गाननानै थानो लोगोफोर दा अमा बायदि जायोब्ला जोङो निस्सय जोङो नोरगाव थांनांगोन निस्सय जोङो हाया दिनै बेबायदिनो नोरगाव गारजागोन आरो दा मोनसे खोनासंदों बे खोनासंनाय बाथ्राफ्रा मोनफ्रोमबो बे बाथ्राफ्रा मिसा जानाय नङा बे आंनि आफाथिया बेनो मानो माबा बे आफाथियानो देनां हिसाब होनांगोन जायफ्रा फोथायनानै थैदों फोथायनानै थैयाखै बिसोरो एकदम माबायदि जादों बेखौबो आंनो खोन्थादों बे जायफ्रा फोथायनानै थैयाखै बिसोरो हाबथावबायदों बबे हाजो बबे अन्थाइ दन्दर दङ बेखौ एकदम ओरै